नमस्कार खुलुमबाय मैं हूं आप लोग का दोस्त जेम्स मुसाहारि आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जै हिन्द आसा खालामो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना आरो आंनि लोगो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ होननानै आङो दासान्दि मा भिडिअ लाबोथाराखै आंखौ गोबां गथ'फोरानो कुइसन खालामदों आदा नों मानो भिडिअ लाबोआखै होननानै आं दाखालि बावै जानाय जाथायनिफ्राय आं भिडिअ लाबोनो गोसो गैयै जाना दं आरो आं गोबां बिजिबो गथ'फोरखौ खेला फोरोंनाय फुंनि मोनानि गोबां गोजान गोजान जायगायाव गथ'फोरजों रायलायबाय थानाय दानि माबानि थाखाय रेलिनि थाखाय दा बेनिबो भिडिअ होनो गोसो गैयै जाना दं आङो भिडिअ बानायनोब्लाबो भिडिअखौनो होलायाखै आं दुखुजों आरो ना अब्ला दिनै जोंनि गेजेराव दाख्लैबावै जिथु जाथाय जानानै थांबाय बे जाथाय जानानै थांनायनि उनाव जोंनि रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे सोंथि जाखांफैदो आरो ना ओमफ्राय दिनै रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे सोंथि जादों जोंनि बर' हारिनि गिदिर गोलावफोरनियाव मोनसे सोंथि जादों खिन्थु रावबो बुंनो हायाखै बे सोंथिया मा मोनथिबायना जोंनि बर' हारिनि गेजेराव माने बर' हारिया माबा मोनसे खैफोदाव गोलैबा अलखदाव गोलैब्लाबो मानो बर' हारिनि गिदिर गोलावफोरा हारिनि माने सार्थ जानानै माबा बर' हारिनि सार्थ जानानै गुबुनखौ मानो जेबो बुंनो हाया बुजिदोंना माने हारिनि मोनसे सार्थ माने जाथिगता मोनसे सार्थ होननाय थायोना बेफोरबायदि थानांगौना मानसिनाव जों दिनै बर' आं बर'नि गिदिर बा आं जा हारिनि थाखाय जाथिनि थाखाय सार्थकता जानानै गुबुनखौ बुंनो हानाय बेफोरबायदि ना बेफोरबायदि मानो गुबुनखौ बुङाखै मानो जेबो बुङा जोंनि बर' हारिनि गिदिरफोरा गुबुनखौ मानो जातिनि सार्थकता गैया बेफोरबायदि रायजोफोरनि गोसोआव मोनसे सोंथि जाखांफैदों आं बे सोंथिखौ नुनो मोन्दों आरो रायजोफोरनि गोसोआव माने रावबो बुंनो हायाखै खिन्थु रायजोफोरनि गोसोआव मोनसे सोंथि जादों आरो सोंलु जाखांफैदों बर' हारिनि गिदिर गोलावफोरनि सिम आरोना बेनिफ्राय बे भिडिअखौ आङो नेक्स्ट भिडिअ बुंगोन आं मोनसे रायज्लायनानै बे भिडिअनि सायाव आं लाबोगोन आरो मानो जोंनि बर' हारिनि गिदिर गोलावफोरा मानो हारिनि सार्थकता जानानै गुबुनखौ बुंनो हाया बेनि सायाव आं भिडिअ लाबोगोन नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ गाबोननो नुनो मोनगोन आं जोबोर बिजि गाबोननो नुनो मोनगोन आं बुंनानै होखाबाय आरो मा जादों दाख्लैबावै जिथु जाथाय जानानै थांबाय बेयाव गासैबो इउटुबाव जों भिडिअ नुदों गासैबो माबायानो मा मोनसे रोखोमनिल' जाजोबदों आरो सोंनायाबो एन्साराबो बेनि बागै मा बुंनो सानदों बेनि बागै मा बुंनो सानदों बेफोरबायदि सोंबाथ' मा जाखागोन नोंगौ जोङो दुखु मोनदों बिब्दिल' जाना दं नाथाय आङो बै जायगायाव थांनो हायाखै बेनि थाखाय आं गावखौनो सरि बियो रायजोफोरनो नाथाय आं बे जायगायाव थांगोन आरो आं मानो थांनो हायाखै आरो आं मानो जानला मोनला बाथ्रा बुंनो हाया सोरबा बुजिगोराफोरा बुजिगोन नाथाय आं हाथ'वाखै नाथाय आं थेवब्लाबो थांगोन नाथाय किसु खोथा आङो 100% बाथ्रा खोन्थागोन आरो बुंगोन आं नेक्स्ट भिडिअ नोंसोरनो बुंनानै होगोन हारिनि थाखाय मानो सार्थ जाथिखता मानो रावबो बुंनो हाया बेनि सायाव आरो नेक्स्ट बेनि सायाव बुंगोन आं माबायदि जानांगौमोन गासैबो मोनसे समान थांनानैसो बुंगोन आरोना बेयाव थांनानैसो बुंगोन आं दा बुंथ'ला किसु बाथ्राखौ आं बेयाव आंनि गाबोननि भिडिअ बुंथ'ला खिन्थु थांनानै आङो नेक्स्ट भिडिअ 100% किसु बाथ्रा बुंगोन आङो 100% आरो मा जाना दङ दा जोंनिया नै आं सानफ्रोमबो बुङो उन्दै उन्दै फंबाय बिनानावखौ जों एडभान्स जानांगौ मानो एडभान्स जानांगौ होनना बुङोब्ला खोनासंदो दाख्लै एसेबां गिदिर हादसा जानानै थांबाय नंगौना नङा दा स्रि जाबाय जों स्रि जाबायना दा होमबा नेक्स्ट लेभेला मा जाथावखौ जों साननांगौ बेनि सायाव आं भिडिअ बानायनानै 100% गाबोननि भिडिअखौ आं दिनैनि भिडिअ थ'ला अब्ला आं जा खोथाखौ नोंसोरनो भिडिअ बानायनानै बुंगोन होनना बुंदों बेखौ आं नोंसोरनो 100% खोन्थागोन मा टाइपनि जों माबायदि एडभान्स जानांगौ मानो एडभान्स जानांगौ नोंसोरनि सेराव मोनसे भिडिअ देखायनायदों नोंथांमोना गाज्रि मोननाङा जोंहा मा उन्दै उन्दै गथ' सानै नोंसोरनो गोबां दिननिफ्रायनो देखायहां जिमानि आरो जिउटिखौ नोंसोरनि सेराव आं दिनै देखायनायदों अब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो जय हिन्द बेसेबा गोबावनि उनावसो आं नोंसोरनो दिनै जिमानि आरो जिउटिखौ देखायबाय माने आं सम मोनाखैमोन देखायनो थाखाय नोंसोरनो माने भिडिअ बानायथ'वाखैमोन आरो आङो दिनै आं नोंसोरनो देखायबाय जोंहा उन्दैफोरा देरजोब्बाय गिदिर गिदिर जाथारबाय फरायदोंना फरायाखै नोंसोरो फरायदों ना सानैबो फरायदों ना बेसेबां गोबाव फरायदो फुङावथ' खाराखै नोंसोरो मथि जालायबाय खाराखैना खारनांगोन दे फुङाव दसे एग्जाम गैयाबा दे नोंसोरो माबा अमा बेदर जादों नामा गारबायना गारबाय जादो नोंसोर आंखौ थगायदो अमा बेदर जाना दे दरनैल' जादे अमा बेदरखौबो जाना दे मेजेम जायो दे ना जागोन दाउ जागोन खोनाबाय ना जोंहाथ' सकआव बेरायनो थांसै ना उनाव रायज्लायबाय थागोन ना थ' मेथाइ जानो थांनि जा सकआव इसेल'सै माथो आंथ' सम बारसिगोन आंजो ना बोसोरसे 1 year जाबा आंथ' समान जागोन ने
बुङो बेखौ दे खोन्थालाय दै मिथिया मिथिया मिथिगौ खोमा देलाय बुंलाय खेबसे मा होनो मिथिला देजा गोथाव देजालाय गोथाव मोनदों देजा देजा आसिदो जोआ दे खार खार दे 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 Siapa? Jangan na? Siksta. Bye bye.